हागौमोन माथो होमबा बे भुला सोरनि जाखो BPF नि हाग्रामा बिथांनि भुल जादों 100 बार खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो आंनि नायगिरि आरो फलोवार बिथांमोननिसिम आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिग्रोदों आं जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे राजखान्थिनि बाथ्रासो लानानै फैदों आं थाम्बनेलाव लिरखादों आरो टाइटेलावबो लिरखाबाय जे नोंथांमोननि गेजेरावहाय जे BPF आ जे मानि थाखाय जेना बेनि दायनिगिरिया सोर बे दिनै नुजाबाय आरो कंग्रेसआ दिनै मानि थाखाय जेना बेनि दायनिगिरिया सोर बेखौ दिनै नुजाबाय BPF जेननायनि दायनिगिरिया UPP जागोन ना खुद गावनो जागोन ना कंग्रेस जागोन बे मोनसे ओंखारदों ओमफ्राय जेनाखि कंग्रेसआबो दिनै जेनबाय दा जेननायनि खारना मा आरो सोरनि थाखाय जेननाय ना UPP आ बिसोरखौ माबा मोनसे माने सिङाव प्लेन पलिसि खालामदों नामा बा BPF आ माबा मोनसे प्लेन पलिसि खालामदों नामा कंग्रेसखौहाय क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय माने बोखारजोबनो गैया खालामनो थाखाय कंग्रेसआ माने कंग्रेसखौ BPF आरो UPP आ नाजादों नामा बे मोनसे गिदिर कुइसन जादों लोगोसेनो UPP खौहाय फेजेननो थाखाय जेनाखि कंग्रेस आरो माबा मा होनदों BPF बिथांमोना जुथायै मोनसे एलायन्स जादों नामा आरो एलायन्स जानानै UPP खौ फेजेननायनि माखासे प्लेन पलिसिफोर लादोंमोन नामा स' बेफोरनि सायाव आं डिसकासन खालामनो होननानै नोंथांमोनजों फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट दं बानायनो हागोन आरो इन्टारेस्ट गैयाबा नोंथांमोननि सायाव डिपेन्ड खालामगोन आं दिनै जिखौ बुंगोन नोंथांमोननि गेजेराव आं सैथोखौनो खिथागोन खिन्थु बिनि सिगां आं मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोगोन बिथां गर्जन मोसाहारि सारनिफ्राय मोनसे प्रेस बिबुंथि होनाय बेखौ नायग्रोदो बिनि उनाव आं बाथ्राफोरखौ क्लियार खिथानो हागोन आरो नायदो BPF आ जेनामोन कंग्रेसआबो जेनामोन इलेक्शननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार जोंना हाइकामान्डनिफ्राय APCC मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय उदालगुरि दरं उदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलायदिनि नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों अब्ला बिथाङा बुंबाय थिग आसे गर्जन आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड थांबाय बारलांबाय गासैबो समाया बारलांबाय जेब्ला इलेक्शना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय बिनि उनावसो माबा सेंग्राखे सेंग्रा फाथायबाय थाबाय जावलिया बावलिया जिरायदोनो गर्जना जिरायनांगौ जाहैदों आं कि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा आं पार्टिखौ थगायगोन नामा आंथ' थगाया थाइसे थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा आरो बेबायदि हामखाया आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों बेबो अननाय जादों दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो BPF जेननायनि खारनाबो बेनो खारन भटार्सफ्रा कंग्रेसनि भटानो BPF नि भटार्स आरो BPF नि भटारानो कंग्रेसनि भटार आरो जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन क'क्राझारावबो देरहाबायमोन जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो होमबा बे भुलनि जाखो BPF नि हाग्रामा बिथांनि भुल जादों 100 बार दिनै नोंथांमोना नुबाय जे गर्जन मोसाहारि सारा मा बुंखो आं बिनि बाथ्राखौ एसे बुंग्रोनोसै गर्जन मोसाहारिया बुंनाय बायदिब्ला एसे इलेक्शननि जेनाखि माबानि सिगांनो बिथांमोना रायलायदोंमोन आरो BPF नि जेनाखि भाइस प्रेसिडेन्टखौ लोगो हमदोंमोन होननानै बुंदों जे क'क्राझार लकसभा माने बियाबावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामदो एबा कंग्रेसखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय दरं उदालगुरियावहाय कंग्रेसआ नोंथांमोनखौ सापर्ट खालामसिगोन होननानै अब्लानो बेबायदि मोनसे एलायन्सआव गेलेलायबानो देरहागौमोन बे मोनसे आसाखौ लादों आरो जेरै दा UPP देरहाबाय BJP जों UPP जों एलायन्स जानानै क'क्राझाराव गेलेबाय देरहाबाय दरं उदालगुरियावबो एलायन्स जानानै गेलेबाय देरहाबाय बिनि सापर्टारबा बिसोरनो होबाय बिनि सापर्टारबा बिसोर होबाय दा गर्जन मोसाहारि सारा होननाय बायदिब्ला क'क्राझार लकसभा बियाबावहाय कंग्रेसआ देरहागौमोन दा BPF नि थाखायनो कंग्रेसआ जेनबाय BPF आ बै समाव खोथा मानिनायमोनब्ला माने कंग्रेसआ देरहागौमोन नाथाय फारसेथिं दिनै आङो BPF आ मा जादों बेखौ उनाव बाथ्रा बुंगोन माने दा जाहैबाय जों मिथि मोनबाय जे बिथाङा नोंथांनाव बयबो खोनाखाबाय नङा होमबा जे सिगां समाव रायलायखादोंमोन नाथाय उनावसो जेब्लानाखि नमिनेसन होबाय गासिबो स्क्रुटिनि टेस्टआ जाखांजोब्बाय बेनि उनावसो उथायनो थिननाय नङा होमबा सम बारलांजोबखांनायनि उनावसो BPF नि गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै गर्जन सारखौहाय बुंफैनाय खावलायफैनाय रिकुवेस्ट खालामफैनाय जे नोंथाङा बोखारदो जोंखौ सापर्ट खालामदो होननाय बाथ्राखौ लानानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों जुदि सिगाङावनो जुदि रायलायनानै जुदि फिक्स जाखानायमोनब्ला जोङो मोननैबो बियाव देरहागौमोन बाहाय BJP आरो UPP आ देरहानाय खुनु मोनसे चान्सआनो गैया दा गर्जना होननाय बायदिब्ला जों दिनै जेनदों कंग्रेसआ जेननायनि खारनाव आरो UPP देरहानायनि गुबै दायनिगिरिया जाहैबाय मा BPF आनो होननानै दिनै गर्जन मोसाहारि सारा बुंदों आंनि बाथ्रा बुंनाय नङा लोगोफोर गर्जन मोसाहारि सार बुंनायखौसो आं नोंथांनो खिन्थागासिनो दं जे मा गर्जन मोसाहारि सारा बुंदों कि एसेबां मोजां रायलायखानायाव बिथांमोना खोमा सुवाबालानो
जेब्लानाखि गासैबो माने प्रसेसा जोबजोबखांबाय कुनु मोनसे सान्सआनो गैला उथायनो लानो हानायनि माने बिनि उनावसो जे माने माबा खालामनो थिननाया बेसेबां लासिं बाथ्रा उथायनो थिननाया बेखौ बिथाङा बिराद दुखु मोननाय फोरमायदों ओंखायनो बिथाङा सानखा हखा सिगाङावनो बिथाङा खामानिफोरखौ मावखादोंमोन आरो बेखौसो बिथाङा खोनासङाखै बेखौ बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों फारसेथिंहाय दिनै मिथिनो मोननाय बायदिब्ला कंग्रेसनि थाखायनो दिनै माने मा जाबाय बिपिएफआ जेननो गोनां जानानै फैबाय जुदि कंग्रेसआ सापर्ट होयोमोनब्ला सिगाङाव जेरैबायदि एलायन्सआव गेलेबोदोंमोन कंग्रेसआ जे बिपिएफखौ सापर्ट होबोदोंमोन बिपिएफआ कंग्रेसखौ सापर्ट होबोदोंमोन बेबायदि जुदि मिलायलायनानै जुदि गोरोबलायनानै जुदि खामानि मावलायोमोनब्ला जे देरहाबायमोन मोननैबो बियाबाव बेखौ बिथांमोना दा दुखु प्रकाश खालामबाय आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना दाय होदों जे कंग्रेसआ दिनै दाय होदों बिसोरखौ बिपिएफखौ आरो दा जाहैबाय मा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना जे कंग्रेस दलखौ दाय होदों जाहैबाय आरोखि दा बिथांमोना जुदि सापर्ट खालामोमोनबा जों देरहागौ होननानै दा नोंथांमोनथ' मिथिखागौ क'क्राझार लकसभा बियाबाव बेसेबां डिफारेन्सआव देरहाया दरं उदालगुरि बियाबाव बेसेबां माने डिफारेन्सआव देरहाया नोंथांमोना गासिबो बिलखौ मिथिखाजोबगौ गतिके नोंथांमोना बिनि सायाव आन्दाज खालामनो हायो दा अब्ला नोंथांमोननि थाखाय दिनै नोंथांमोना ससियेल मिडियाआव नायबाय गोबां बयबो फेसबुक नायो दा दिनै खाम्फा साराबो बुंबाय नङा होमबा जे बिपिएफनि मेन गेमानो जाहैबाय मा लकसभा देरहानाय नङा बिपिएफनि मेन गेमानो जाहैबाय मा फैबाय थानाय जेनोखि 2025 आव जुदि बिटिसि इलेक्सन दं बेवहाय जे रायजो राजाफ्रा बेसेबां सापर्ट दङ रायजो राजाफ्रा बिपिएफजों बेसेबां दङ बेनि मोनसे बियो टेस्ट होनानै दिनै मिथिबाय दा बेयाव टेस्ट होनाय लोगो लोगो जों दिनै मिथिनो मोनबाय कंग्रेसआबो सापर्ट होआखै बिपिएफखौ कुनु मोनसे दलफ्रा सापर्ट होआखै बिपिएफखौ बेयावनो दिनै 50,000 भटआव दिनै मा बिपिएफआ माने जेननो गोनां जानानै फैबाय दा बेवहाय बुजिनो हाबाय नोंथांमोना बयबो बुजिनो हादों अब्ला दा मा बिपिएफजों मानसिफ्रा बेसेबां दङ आरो इउपिपिएलजों मानसिफ्रा बेसेबां दं बे नेक्स्ट बिटिसिआव जुदि बिजेपि एक्सट्रा बिपिएफ एक्सट्रा कंग्रेस एक्सट्रा गासैबो जुदि एक्सट्रा जुदि आलादा जुदि माने गेलेलायोब्ला सरकारा सोरनि आखायाव फैगोन गिदिर मोनसे कुइसना जोंनि गेजेराव फैयो रायजो राजा नोंथांमोन जों रावबो राजखान्थि हान्जाफोरखौ जोङो माने मा दुसिनो जों लुबैया नङा होमबा नोंथांमोना जायफोरनाखि राजखान्थि खालाम नोंथांमोना खालाम खिन्थु इसिबां माने सोमजिया हुसिया नोंथांमोनाबो मालायनि खोथा लानानै नों ए मोनथिया बि मोनथिया राजखान्थिनि बाथ्राफोरखौ जेनेबा नोङो सोरनिबा बुंनाय दैदेनगिरिफोरनि बुंनायखौ लानानैनो आजां नोंनि मेन्टेलिफोरखौ नोङो डाइभार्ट खालामना लानो नाङा नोङो मोजां सानो सोलों मोजां नोंनि सासे मोजां नों सानो सोलोंनायानो मुलुगाव सासे मोजां मानसि एरगोन गतिके राजनितिखौ जोंनो नांगौ रायजो राजाफोर राजनिति जोंनि इन्डियानि जेनाखि माबा इन्डिया गभर्नमेन्टनि सिस्टेमानो जोंहा बेखा डेम'क्रेटिक खान्थिखा गतिके राजनितिकजोंसो जाय देरहागोन पाब्लिकआ जायनो भट होगोन बिथांमोनसो देरहानाय सरकार दाखागोन बेखौ नोंथांमोन बयबो मिथिखागौ दा बेनि सायाव बुंबावनांगौ गैया होननानै आं सानो दा गतिके नोंथांमोननि सिमांनिफ्राय खावलायनाय जे दिनै दायनिगिरिया होनबा नोंथांमोना मिथिखाबाय कंग्रेसनि दायनिगिरिया जाहैबाय मा बिपिएफ होननानै बुंबाय आरो बिपिएफ जेनानि दायनिगिरिया जाहैबाय मा कंग्रेस जुदि कंग्रेसआ सापर्ट होयोमोनब्ला बिपिएफआ देरहायोमोन आरो जुदि बिपिएफआ जुदि कंग्रेसखौ सापर्ट होयोमोनब्ला देरहागौमोन देट मिन्स क'क्राझाराव नो दा कंग्रेसखौ सापर्ट खालामदोंमोन अब्ला गरजन मोसाहारि सारा थांबायमोन आरो दरं उदालगुरियाव जुदि कंग्रेसआ जुदि दिलीप सुखियाखौ जुदि सापर्ट खालामोमोनब्ला माबाखौहाय दुर्गादास बर' सारखौ सापर्ट खालामोमोनब्ला बिथाङा देरहागौमोन अब्ला जयन्त सारा माने बाहाय दिलीप सुखिया सारा देरहानाय नङामोन आरो क'क्राझार लकसभा बियाबाबो जयन्त बसुमतारी सारा देरहानाय नङामोन बे मोनसे सानखान्थिया माने राजनितिक दैदेनगिरिफोरनाव गोबां रोखोमनि सानखान्थि फैयो लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ गोबां दैदेनगिरिफोर दङ खिन्थु नोंथांमोना आंखौ बुहुरावबो दा सान आं सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरि होननानै आंखौ जिबनावबो दा सान नोंथांमोना सानोब्ला गोरोन्थि जागोन गावनि गोरोन्थि जागोन नोंनि सेन्टिमेन्टआनो गोरोन्थि जागोन जे नोङो दिनैसिम मानो बेफोरबायदि साननाय फैखो बेखौ नों गावनो बुजिनो हागोन आरो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव साननैसो उनाव मोनसे भिडिअ लाना फैगासिनो दङ नोंथांमोना बेनि सायाव मोजाङै डिटेलै बुजिनो नाजा स' गतिके दिनै आं नोंथांमोननो बेखिनिखौ फोरमायना होबाय लोगोफोर थेंक इउ